आइदै आयै हाथरखिया जोबोद गोजौआवसो आयै नोंनि बे सिमाङावनो थालांफिनगोन माब्लाबा बियो जाफुंनाय नङा नों थाबाय दालाय दालाय आं थाबायगोन बिलाइ बिलाइ बिनि उनाव जालदाम नंगौ नामा औ नंगौ नायदो आइदै आंखौ मानो बुखो आइदै आइ आंखौ बुबाय आइदै आइ आंखौ बुबाय आइदै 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 आइ आंखौ दाख्लै हरबाय आइदै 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 आंखौ मानो बिब्दि खालामखो आइदै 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 आंखौ बुनांलायै आइदै आइदै मा जादों आयै नङा नङा आइदै आइया आंखौ नाख्लायहरदों आइदै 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 आइ नों बाजैखौ बेबायदि नङा नङा बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा औ नंगौ नंगौ बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा मानो आइखौ बयबो ओरैनो दायनिगिरि खालामदों गावनि गोसो बायदियैनो बियो आंखौ बेफोरबायदि खालामदों नाथाय अब्लाबो जेबो सानाखै आं आफा थुदो राजिब आंखौ हमनानै लांदो